नारजि अमा नायदोलाय टेस्टी टेस्टी नारजि अमा जि गोबावनि उनाव नाजों मा बिलाहि वाव मासे टेस्टी टेस्टी लै सब भेंडी भाजी दाउ बेदर थादो बाय बाय गारना खारनोसै आं नोंखौ जा थांनो ओंखारबाय न'आव मिस्टारा बाय बाय टाटा स' गाइस जोङो रुमनिफ्राय ओंखारबोबाय मामाजों मामा सालायगासिनो ओमफ्राय न'खा खुवा माने सयता जादों आरो 6:30 जाबाय जोङो ओंखारबोनाया सयतायाव ओंखारबोदों आरो ओमफ्रायो 6:30 जाबाय ओइ आंनि नाइटिया रानाखै बेखौ फोरानबोदों आङो गारि सायाव ओमफ्रायो आं खोन्थानो र' न'खा खुवा आयौ खुवाया आयौ खाथिनिखौ नुवा बै गोजाननिखौ नायलाय मबाइलाव बारा खुवा बायदि नुवाखै खिन्थु एन'खा खुवालै इसोर जेबो नुवा मारि बेलालै nih So guys, finally न'आव सहैहां माने आङो दुर्गा फुजा जानो फैबाय आरोना मिस्टारना सुटि गैया नालाय ओंखायनो आङो मामाजों फैफाबाय मामाया माने सुटि लादों आरो न'आव फैनो थाखाय ओंखायनो मामाजों फैफाबाय मिस्टारा सुटि गैया नालाय बेसोरा इयो दुर्गा फुजा होजोंहायनो हारसिं जानांसिगोन आं बैयाव हारसिं जाफैबाय आरो होनदों कार्बि आलंआवबो थांनो मोनासै सुटि मोनैनि थाखाय जों गवायाव जे थांदोंमोन ना 10 days जोंना 10 daysनि सुटि लानाय जाखादों नाखायनो माने सुटि मोनासै बाखि इसिनि लोगो स्टाफफ्रा माने सब सुटि लाजोबखाना दोनखाबायनो आरो बे सौफैयैनि सिगांनो ओमफ्राय दाख्लैसो मिन्थिनानै माने आं गोसोआ दुखु मोनदों आरो थेवबो मा खालामनो ना बयजोंबो मिलायनांगोन ओंखायनो एबार लायासै आरो दिवालियावसो कार्बि आलंआव थांनाय जासिगोन ओमफ्राय दा जोङो फैबाय आरो ओमफ्राय दा दिनै पप्पिनिबो बार्थडे दं आरो जोंहा आनैनि फिसाजोनि ओमफ्रायो जों दा बार्थडे जाहैनोसै डाइरेक्ट पप्पि लाना हाबलांनोसै ओमफ्रायसो थांसै न'आव केक लादों इनि थाखाय नै केक इयो प्लास्टिक वाइटआ नै सारप्राइज होगोन इनो केक आंबो लाबोदों आरो शिबसागरनिफ्रायनो लाबोदों आङो मैयानो लाबोनानै आङो फ्रिजआव सोना दोनदों ओमफ्राय लाबोफाबाय दा माबायदि जाना दं मिन्थिया गलिबायसो नामाथाय बे माबाया क्रिमा ओरैनो फिसासो होगोन आरोना बार्थडेखौ नायनोसै माबायदि जागोन बार्थडेआ पुरा फन हरै सोंगासिनो दिदि माला सफैगोन बार्थडे गार्ल न' सफैबाय ओइ बार्थडे गार्ल नायलाय मायाव मोननाय जिबौ नै बेखौनो सिगिदों हेपि बार्थडे नो सफैबाय बार्थडे गार्ल मोननियाव र' माबा मोनसे दंमोन बार्थडे गार्लनो सरप्राइज Mama fime. Poppy. Ini ID kerana. Mana menciau? Kega, dende. Bread plastic ya? Poppy. Happy birthday, Poppy. Bread ya? Line dende. Ready जाबाय. So फैबाय. Bro, birthday गाला बै इमान simple गानो एसे मोजांथ' गाननांगौ ना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Ma có ra được, ma ra được cái này nữa. Mắt cái đó. Đi học cũng ra được. Ai không có ra nữa? Ai không có chịu cái chuyện đó? Ai không có chịu ra vậy? Tanda cameraman, bisboa cameraman jana tado. Ayong ko sa ba? Rian do do. Kuge ano pong natong siya mo? नहीं खुजा पढ़ेगा दास सर साडो देख फुलाय एसे गिदिर जादो दे फुलाय सर नायलाय लाव बायदिसो जाबाय इमान गिदिर बिलुना ए मोजाङै सेब जायासै मा मा संदों नायनि बार्थडेनि अमा बिथै बिखा टेस्टि टेस्टि खावनोसै जानाया नारजि अमा नायदो नै टेस्टि टेस्टि नारजि अमा जि गोबावनि उनाव नाजों मा बिलाहि वाव मासे टेस्टि टेस्टिलै सब भेन्डी भाजी दाउ बेदर आथिं गांखं ओंखाम जाबाय गथ'फ्रा दे जादो देखो पोकी स्पेशल गिलास नहीं The next day. जाना मैगंआनो मैगं नायदो नै मा मैगं जानो फार्स्टआव इदि खोन्थाग्रोनोसै आङो फार्स्टनिफ्राय जागायगोन ना इयाव ना सिंगि आरो मागुर लकेल गोजा हमनाय सारनाय ये जाहैबाय थारुन बेसर एबो पुरा बेसर गोजा नै जि बुरजा जोगोनार थाइनै थास' आथिं जोब्बायमोन बियो थेवबो नै मोनजांसिगोन जि गोबावनि उनाव जि रेदें रेदें इयो जाहैबाय नारें जुम्ब्रा थाइबा इयाव ना लाबोदोंमोन इयाव जेबो गैला ओमफ्राय इयाव दिंखिया बिसिनि मा जालु सिंगि नाजों थास' आथिं जानोसै जोंहा दिनै नै सिंगि ना सिंगि So guys, ओंख्रिया आं खोन्थानोसै संनानै टिफिनाव सोबाय आरोना
नै थास' आथिंजों ना सिंगिया